दिनै दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जि खुंगा 25थि बोसोरसालिया जथुम्मा लोगोसे रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय बिनिनो गिबि साननि गिबि हाबाफारि दिनै फुंनिफ्राय माखासे हाबाफारिफोरा जालांबाय। बेनिनो गेजेराव जोंहा मख'नो गोनां हाबाफारिनि गेजेराव थुनलाइयारि बादायलायनाय हाबाफारि जालांबाय। लोगोसे हारिमुनि सायाव बादायलायनाय हाबाफारिबो जागोन। लोगोसे दिनैनि बे हाबाफारियावनो जोंहा जोंनि आलारि बाथि फोजोंनाय जि हाबाफारि बेबो जोंहा मोनाबिलि समाव जों लानाय जादों। लोगोसे जोंनि बे दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिनो रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय मोनसे आलादायै मोनसे हाबाफारि लानाय जादों। दा बे हाबाफारियाव जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय बुंथिगिरि कातिराम बर' सार बिथांखौ जों हांख्रायनाय जादों। दा बेनि थाखायनो बेयो जोंनि थाखाय मोनसे आलादायै मोनसे हाबाफारि। दा बे हाबाफारियाव जोंनि बयबो बाहागो लानांगोन आं बेखौ खावलायदों। लोगोसे दिनैनि बे हाबाफारि जोबनायनि उनावनो बे हाबाफारि जोबनायनि उनाव जोंहा थान्दै मेल हाबाफारि लानाय जादों। बेवहाय मोनसे गोदान आफाद दाजागोन 2 बोसोरनि थाखाय। दा बेनि थाखायनो खावलायनाय बा फोरमायनाय जायो। लोगोसे गाबोनबो जोंहा माखासे हाबाफारि दङ। बेनिनो गेजेराव फोरमायनो गोनां हाबाफारिया जाहैबाय जोंहा गेवलां मेलाव जोङो मोनसे स्पेसियेलि जोङो जोंनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादों। आरो बिटिआरनि मानगोनां प्रमद बर' सार बिथांखौ जोङो मेल बेखेवगिरि आलासि महरै हांख्रायदों। बिथाङाबो फैगोन होननानै खोथा होदों। लोगोसे बर' सावथुन मुलुगनि फावखुंगुर मेन्देला ब्रह्म बिथांखौबो जोङो गाबोननि गेवलां मेलनि जि हाबाफारि बेवहाय जोंहा मोननो हागोन। बेजों लोगोसे गाबोनो जोङो ओरैबायदि हाबाफारि लादों जोंनि बारग'लांनाय जि बिबानगिरिफोर बिथांमोनखौ जोङो जयै बरायनाय जि मोनसे मान बावनाय हाबाफारि जों लानाय जादों। दा बेनि थाखायनो जोङो खावलायनो सानो जोंनि मानगोनां रायजो राजा नोंथांमोन आरो लोगोसे दारखुसि ओनसोलनि गासै सानसुमै नोंथांमोननिसिम आं खावलायनाय जायोदि जि गाबोननि जानो गोनां हाबाफारि नोंथांमोना जाहाथे धोरोम जाथि बासियालासे जेन गाबोननि जे हाबाफारि बेवहाय लैहोर बाहागो लायो बेखौ आं नैबे प्रेस मिटनि गेजेरजों फोरमायहरो। गोजोन्थों।